14 नं चिरां दुवार ब्लक UPPL दोलोआ गोबांथार गेलेग्रा मुवा राननानै होदों। बिटिआर ओनसोलाव बायदि बायदि थासारिखौ नोजोर होनानै जौगाहोनायनि अनगायैबो गेलेनाय बिथिंफोरखौबो जौगाखांहोनायनि थांखिजों बिटिसि सरकारनि गेलेमु बिफाननिफ्राय गेलेग्रा मुवा बेसाद राननानै होनाय जायो। दिनै 14 नं चिरां दुवार ब्लक UPPL दोलोनिफ्राय बिटिसि सरकारनि बिथोन बायदियै मोन 10 क्लाबफोरनो गेलेग्रानि मुवा बेसाद राननानै होयो। 14 नं चिरां दुवार ब्लक UPPL दोलोनि आफादगिरि मुस्रि बिरदाव मोसाहारिया बुङो दि गेलेग्रा मुवा बेसाद राननायजों लोगोसे बिटिआर सरकारा गेलेमु बिथिङाव जौगानायनि गोबां खामानि मावनो थांखि लादों आरो बिथांमोनहाबो दोलोनि जानानै जाफुंहोनो नाजागासिनो दं होननानै फोरमायो। बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि जा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर आं जासिबाय जे दिनैहाय जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLआ जोंनि दानि बिटिआरनि जा इयुथ एन्ड स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि जा EM सार दावबायसा बर' बिथाङा जोंनि नैबे समस्तिनि थाखाय गासै 10टा रेजिस्टार जानाय क्लाब बिथांमोननो मोनसे मुवा बेसाद राननायनि जोंनो बिथोन हरनाय लेखा जों दिनैहाय नैबे 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLआ जे जोंनि 10टा जिखिनि रेजिस्टार जानाय क्लाब बिथांमोननो जोङो मुवा बेसाद राननाय हाबाफारि जों लादों। जोङो बिनि गेजेरजों मोनसे जोंनि ओनसोलनि गेलेमु बिथिङाव जे जोङो मोनसे मेसेज होनो लुबैदों जे आथिखालनि बिटिआर सरकारा गोबां गेलेनाय बिथिङाव फोजौनांगौनि थाखाय दिनै बिथांखि लादों। बे बिथांखिफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो दिनै UPPL दोलोनि जानानै जोङो अहरह जों नाजागासिनो दङ। जों आसा खालामनो हायो जोंनि बे ओनसोलावबो गेलेनाय बिथिंखौ जों निस्सय मोजांनिफ्राय मोजांसिन जों खालामनो हागोन आरो बे जोंनि ओनसोलनिफ्राय जोङो दिनै डिस्ट्रिक्ट लेभेलाव आरो स्टेट लेभेलाव आरो सेन्ट्रेल लेभेलाव जों गेलेहैनायनि माखासे थांखिफोर जों दिनै मिजिं खालामदों। जों आसा खालामनो हायो जाहाथे गोदान जोलै गेलेगिरि बिथांमोनहा जोंनि बे ओनसोलनिफ्राय साफा साफा मोजां गेलेगिरि जोङो जाहैनो हागोन आरो बिथांमोन गेलेनांगौनि थाखाय दिनैहाय जोङो गुबुन गुबुन बिथिङाव जोङो फोरोंथाइ होनायनि हाबाफारि जोङो लानो सिगांगासिनो दङ आरो बे फोरोंथाइ होनायनि गेजेरजोंनो जों आसा खालामनो हायो जोंनि बे ओनसोलाव दिनै नङा गाबोन गोजौ लेभेलाव जे जोंनि मुलुगनां लेभेलाव गेलेहैनानै गावखौ सासे राफोद गेलेगिरि महरै आरो गावखौ आथिङाव गसंथानायनि जे हाबाफारि आरो जे नोजोर जे बिथांखि बेखौ जोङो मोननो हागोन बेखिनिखौ जों आसा खालामनो हायो। मा बुस्थु रानलायगोन? दिनैहाय जोङो नैबे जोंनि मावफुं सोद्रोमा बिथाङा हरनाय लेखानो जोङो मोनसे क्लाबनो बल थोबनै आरो जार्सि मोनसे आरो नेट मोनसे जों बेखौ राननो हादों। जों आसा खालामनो हाबावो जे फैगौ समावहाय आरो गुबुन गुबुन क्लाबफोरनो बेबायदि राननायनि जे हाबाफारि बे सोलिलांबाय थागोन।